रथ'लायजिउ सोरां मालै मा जाखो सोरां? आंनि नाम्बारखौ मानो ब्लक खालामनाय? मा ब्लक? नङा नङा, आंलाय मानो ब्लक खालामनांगौ? नङाबा माथो आरो मबाइलथिं लालायलायनाय? नोंनि आदाया जौ बारा जानानै गोबागासिनो। नोंनि फनखौनो देख्रुबजोबगोन आं आंनि नाम्बारखौ आनब्लक खालामफिनाबा। सोरथो खालामखो देनाय? बेखौ आं जेबो मिन्थिया। आंनि फना थांफिननांगौ। आं नायफिनगोन दे। लोंनो हायाबा मानो लोङोथाय? आं बाबायसोलै। मा जादोंमोन ओंखारफिनजोब्बायसो। दे जाबायना जायाखै? मोनामजोब्बायसो। मानसियाखि बिदि जायोलै। नों आंजोंनो थाबाय था दे। आंखौ नागारना दाथां। मा जाबावगोन आरो? लोंना लाबाय। माथो जालायखो बुरै? मा जानो आरो बिफा? फिसाजोखौनो साननानै टेनसनानो बारासो मोनलायलांबायहाय आङो। आंनि एमि आइसना मोनसे न'आवनो माबायदिसो थागोन बिफा? बिदा फंबाय मोनसे न'आवनो बेफोरबायदिलाय मानो जाखो होमबाहाय? आं जायखौ बिजामादै फसायदों बेनिसो फंबायसो ओंखारहैबावबायहाय, जायखौ आं सैया। दालाय सिन्था खालामबालाय माथो जाबावनो? उपायथ' गैला जेबो। बेनोथ'हाय माबा माबिसो सानफ्लांलाय लांसै गोसोफोरानो। नैहाय बिफा, आं बुजायबायबोमोन बाबुखौ। ओमफ्राय? मानिनो नागिराहाय गथ'आनो। एसेबां अख्रा आयु आयु, एसेबां मोजां बुजायबाय आङो। बयनिबो गोसोआ समान नङाना बिमा। बेनोथ' जाहैबाय। आंहा फिसाजोनिबो खोथा दङ, फिसाजोनि संसारनि खोथा दङ। माब्रै सोलिनांगौ जाखो? आरोथ' जावैसो मिन्थिबा मा साननांगौ जाखो? मा जानांगौ आंनि आइया? हाबा जाया नङा, हाबाबो जाबाय। आं दा मा खालामबावनो? सोराङाबो आंखौ बावनोनो नाजाया। आं दा ओरैसो जानो ना ओरैसो जानो? आं दिनैसिम नोंनि अनगा रावखौ मोजां मोनाखै सोरां, आरो हानायबो नङादां। दिनै आं एसेबां गोथौ हाखराव गोग्लैबाय। ओंखारफिननो जेबो लामाखौनो नुहुरासै माथो। आरो आं जायखौ मोजांखौनो मोना, बेजों लाइफ टाइम माबोरै थागोन आं? आंबो बावाखै जेबो सोरां, नाथाय मा खालामनो? जानांगौ जोंनि खाफालाव बेनो लिरनाय दङमोन। आरो नोंनि आदाया मिथिबालाय माबायदि मोनगोन बेलाय बेसोरा? नैहाय बोराय, बिहामजो आबामोनालाय मालाथो फैबावनांगौ जाखो? आं सिरि मोनथारबायहाय। बिहामजोबो गैया, फिसालाबो गैया। दे दा फन खालामगोन आं। दिनै फैनो गोनांमोनलाय, फैनो रोंगोन ना रोङासो बिखुनजोनाव थांनाय? गावसोरनि गोसोसैहाय, जेबो नङा दे। माथो मालाय बिखुनजोजोंबो एसे रंजाथोंसै आरो। देहाय जेबो नङा, आंहाबो सिरि मोनलायलाङो आरोहाय। फिसाला बिहामजो थाबा गोगोम मोनो आरो। दे दा फन खालामगोन आं।
माथो ओंख्रि संनांगौ जाखो बोराय? देलै बुरै मा संबाय सं। दे होमबालाय। हा बिसोरबा जाफैयोना जाफैया जायखिया संफाखानोसै नामाहाय आङो? नोंनि गोसो बुरै संफायोना संफाया। दे होमबालाय। साया लोंग्रोदो दे। गावनि न'आव थांबा बिहामजोआबो मोजां मोनगोन आरोहाय। सानबाबो साननो हायासै माथो आं। नंमारगौना नङा जाखोबा? नंमारगौबालाय मा होनना सोंगोन आंलाय? गुड मर्निं। माबेलाय? नारें बिदै। मानो बेखौलाय? नोंना खर' सादोंना? लोंना ला मोजां मोनगोन। मारै मिन्थिखो आंनि खर' सानायखौलाय? माखौबा मिन्थिया जागोनखाय खोबनो लोंनो हायैखौनो लोंसोमबाय नालाय साखागोनथ' आरो। दा खर' सानायनि मुलिबो जाना हो एसे। आरो फुंनि ओंखाम जानोबा फैद' खुरनायनोसै आङो। बेदर गैयाबा जायालां। माखौबा बेदर नांलायगौ बेनो? मैयानिनो मेरला बेदर दंखायो जाबानो जाबाय आरो। दे होमबालाय। जावैसो दे ब्रेकफास्टखौ खालामना लाग्रोदो। नोंलाय आयै? आंखौ नांजानाङा दे जावैसो। आंखौ जेबो नांजानाङाहाय जावैसो। देहाय जावैसो। नोंखुनजो नालाय बिदिनोसै जावैसो। हा दे जाग्रोदो। हा माथो रायलायबाय थायोहाय? जेबो नङा आयै। हा दिनै थांमारसै नामाहाय जावैसो? हा साननैसो थाबावबानो जायोमोन। आंलाय फैबाय थाखागोन ना आयै सम सम। नै जावैसो जोंहा रावबो गैथाराहाय सम सम फैबाय था दे। जागोन दे आयै। अबाव थांनो नागिरदों? माबा सोंदों आं। अबेयावबा थांनो नागिरदों नामा? एफा मोजां सोंबाय आं खिन्थानो हाया नामा नोङो? आच्छा खिन्थाबावा आरोना? नोङो जेबखौ लोगो हमहैनो नागिरदों नामा? बेखायनोथ' खिन्थायाखै? नोंनि साननाय बे। एफा मोजां सोंनायाव मानो खिन्थायाखै बिदिबालाय? खिन्थाबाबो खिन्थायाबाबो एखेसो। मानो ओमफ्रायलाय नों थांफानो नामा आंजों? थाङा माथोसै आङो। मोजां खोथा होमबालाय। मोनसे फिसा खामानि दं आंहा। दाहाय लांफैगोन आं नोंखौ। आरो जेरावबो दाथांखा। माखौबा? खारजानो गिदों नामा आंखौ? खारबालाय बहा गनो नोंलाय? नागिरनाबाबो दिहुनगोन। बुजिबाय दा? आंनि हिनजावसो नों। आयु नोंबो बेबायदि बुंनो रोंलायगौ आरो? माथो? बायह्रायाव ओंखारबोगोन ना बोआ नोंलाय? ओइ बोरनाय गोनां हा माथो जाबाय थाखो? हा माखौथो गाबसि खावलाबाय थाखो? ए आइ बिखुनजो, आंहा नोंजों जेबो खामानि गैया। मा जाबाय थादों सोरां? आरो बिसोरलाय सोरथो जाखो? नुबाय आइसना बे फाग्ला गोनां आवसावनि आखलखौ? माबायदि गुन्दाफोर लालायलायनानै फैबावदों? आइ बिखुनजो, नोंनि भाषण खोनासंनो फैयाखै आं। आयु हा मा जातनि मानसि जाखोहाय नोङो? गोजौ अख्रांनिफ्राय फैनाय
बुजिबाय आइ बिखुनजो। नै आइसना ओरै फै। नोंखौ दिनैनो दानो लांना थांगोन आं। गैलाय नै आवसाव गोनां हामा होननाय जाखो बेलाय। मा? नों थांबाबो नों थाङाबाबो। नुबाय बिफा मा होनगासिनो बे फाग्ला बोरनाय गोनाङा। बाबु मानो बेफोरबायदि खालामदों नोंलाय? सोरां गैलाहाय बे मानसि सासेजों। मालाय गोसो थोलायनायाव मानि हेंथा? बाबु मानो बुजिनो नाजाया नोंलाय? नोंसोर एसेबां गोरोंबालाय आंनि इमुखौ मानो गुबुनजों हरनाय? नोंसोर माखौ नायबाय थादों? मानो लाबो आं नोंसोरखौ? अके बस। आयु आयै। लान्था बोराय मालाय गोसो थोलायनायखौ हेंथा होग्रा नोंसोरो? हामाहाय बाबु। बोराय माहाय बेलाय? हाबाब हालाजिनायबो गिनायबो गैथारला नामाहाय बेनावलाय। नै बाबु हामा बोरैथो बेबायदि खालामनो हाखो? हामाहाय बाबु बेफोरबायदि खालामनो। आं थांनो हानाय नङा सोरां। थाङाबालाय बहा गनो नोंलाय? दा थांखा आइसना आं बुंदों दा थांखा। सोरां मानो बेबायदि? सोरां मानो बेबायदि खालामदों नोंलाय? आंनि गोसो आं जेराव लांगोन थांनांगौ नों। गारियाव जिरायनायखौ खोनायाखै नों? खोनादों। जिराय। गाखोमानबे गारियाव। गाखोनि र'। लाखारनानै फैबाय आं अबाव थांगोन दिनै? नोमा नाम्फानिफ्राय। दानालाय मा खालामबावनांगौ जाखो बिफा? आयु आयु मासेबां अख्रा गथ'हाय बियो। आंनि फिसाजोखौ लांमारथारबायसो आरो फाग्लानि फिसाया। नै बिफा पुलिसनो फन खालामनाय देनाय। बेथ' बे जागोन बिमा, खिन्थु दा जावैसोआ लांनो फैबालाय मा बुंगोन जों? मा बुंनांगौ जाखो बेखौथ' जेबो मिथिलाहाय। नाथाय खिन्थाथ' नांगोन ना। आयै आंनि इमियाइ सना हावबायदि लांखो बे फाग्ला बोरनाय गोनाङालाय। फाग्लानि फिसाखौ सानखाथारदोंमोनहाय आङो माबा नङा माबा मोनसे खालामथारखागोन होननानै। नै बिफा बेबायदि जिरायबाय थानानै जालाहाय। आयै नै बोराय दाना जावैसोखौ मा बुंबावनांगौ जाखो? मा जादों आयै? जावैसो सफैबाय। आं बेखौ लांनो फैदों। दाना आइयाबो हजोंनिफ्राय माला फैयो सोंहरगासिनो नालाय। दे जावैसो